ओंखाम इंराजियाव मा होनगोन राइस 21 मैन इंराजियाव मैन ओमफ्राय हारसाव मानु लखिमपुर जिल्लानि घरमगर गामिनि बर' रायजो राजाफोरा गोदो हाबनानै थानाय बर' रावखौ बोखांफिननो हाबाफारि लादों। थांनाय 1944-45 मायथाइनिफ्राय जिल्लायाव रायजो जाफैनाय समाव गुबुन हारिजों नारसिनजानानै गुबुन हारिनि राव, हारिमु, गाननाय जोमनाय, धोरोम गासैखौबो आजावनो गोनां जानायनि जाउनाव गावनि आंगो हारिनि राव, हारिमु, धोरोमफोरखौ बावगारलांजोब्बायमोन। बे बर' गामियाव गं 150निबो बांसिन नखर दंब्लाबो बर' रावखौ रायलायनाय जायामोन आरो खाथियावनो बर' गामि दंब्लाबो बर' रावखौ खम रायलायनाय जायोमोन। लोगोसे फरायसालिफोराबो गुबुन हारिनि रावजों सोलोंथाइ लानो गोनां जानायनि जाहोनावनो बर' फरायसाफोरा बर' रावाव रायज्लायनो हुदा गैयैनि थाखायनो बर' रावा गोमालांनो हमबायमोन। बे गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गुबुन हारिनि बिहामजो लाबोनाय, खाथि खालायाव गुबुन हारिनि सुबुंफोर थानायनि थाखाय बर' रायलायनाय हुदा गैयैनि थाखायनो बर' रावा गोमालांनो हमदों। बेनिखायनो नीलमणि स्वर्गियारि, गुनाराम स्वर्गियारि, फोरमाय स्वर्गियारि, रबिन खाख्लारि, बिजय खाख्लारि, राजिब बसुमतारी मोननि नाजानायाव गोदोनानै थानाय बर' रावखौ सोलोंफिननो थाखाय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ फोरोंनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायो। रादाबफोरनिसिम जों साबायखर बावहरबाय। जों बे जायगायाव माने जोंनि गाननाय जोमनाय, राव रायलायनाय, बेनिफ्राय सोलोंथाइ बायदिसिना बर'नि जायफोर माने गोनांथिमोन बेफोरो गासै एसे डाउन जानायनि थाखाय जों बेखौ फोथांफिननो थाखाय जों नारा नाथा जुजिबाय थादों। दिनै 2 मास सम जों बर' राव रायलायनाय, बर' फरायनाय, सोलोंथाइनि सायाव जों एसे ब्रडलि जों माने सावरायगासिनो दङ। रायजो राजाखौ लोगो लाफानानै, फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ लोगो लाफानानै जों बर'नि गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जों सालायगासिनो दङ। जोंनि बेनो मिजिं जाहाथे जों गावनि रावखौ गावनि गाननाय जोमनायखौ, गावनि बिमानि रावखौ जों जाहाथे फोथांफिननो हायो। बेनि थाखाय जों रायजो राजाया दिनै खौसेथि जानानै जों बे हाबाफारिखौ सालायगासिनो दङ आरो। सिगाङाव बर' फरायसालिफोर गैयामोन? सिगाङाव बर' फरायसालि दंमोन। दिनैफ्राय हमना ला 40 बोसोरनि सिगाङाव जोंनि बे जायगायावनो माने बर' मिडियाम खुलिजेनदोंमोन। प्राय 20 बोसोरसो मोजां सोलिबाय, स्कुलाबो मोजां सोलिदोंमोन। नाथाय बायदिसिना जाहोनाव दिनै मास्टार गैया जाहैबाय, सोरबा रिटायारमेन्ट जाबाय, सोरबा एक्सपायार जाबाय आरो बायदिसिना बेफोर कारनावनो दिनै बर' मिडियामा जोंनि बे ओनसोलाव गुदि फरायसालिबो दंमोन, बेबो डेट जानाय बायदियानो। बेनिफ्राय मिडल गेजेर फरायसालि दंमोन, बेबो माने प्राय जोब्बाय। बेबायदियैनो जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि माहारिनि बे अनुष्ठान माखासेया थैजोबदों आरो। नाथाय बेफोर फरायसालिया दा माबायदि अबस्थायाव दं? बेफोर फरायसालियाथ' बेयाव मास्टार गैया, सासेबो गैलिया। फरायसाफोरा आन्दायजोब्बाय। दा माने जों दुखु मोनो, गावनि फिसाफोरखौ दिनै गावनि रावखौ रायलायनायनि सुबिदाखौनो जों होनो हालिया। जोंनि लेंगुवेजखौ जों बोरै फरायनो हागोन बेफोरनि सायाव जों जोबोद सिन्था जादों। मास्टार गैया, मास्टार नांगौ, स्कुल गैया, स्कुलखौ मोजां खालामफिननांगौ। सरकाराथ' आसाम सरकाराथ' बिदिनो जोंनि सायाव माने इन्टारेस्ट बारा होआ। जेराव माने लेखाफोरखौ नांगौ, गोनां लेखाफोरखौ माने सम बिदिनो माने गथायना होआ। गतिके जोंनि सायाव अराय सम माने नेग्लिजेन्स मोनसे गुसु थानायखाय दिनै जों हारसा मिडियाम बायदि जेरैबायदि दावगानो नांगौमोन थिग बेबायदि सुबिदाखौ जों मोनाखै। बेनो जोंनि बिराद जारला। गतिके जों मिजिङो, जों आसा खालामो जोंनि माहारिनि बिबानाव थानाय बिथांमोना जाहाथे जोंनि बे जायगानि मानसिफोरखौबो जाहाथे गावनि राव सोलोंनाय, भाषा सोलोंथाइ सोलोंनायाव जाहाथे बिथांमोना जोंखौ मदद होयो, हेफाजाब होयो, बेखौनो मिजिंथिदों आरो। सिगां बेयाव जों नगांनिफ्राय फैदोंमोन। बे समाव मात्र नखरथामनो नखरब्रै दंमोन आरो। बे समा जादोंमोन माने 1944 मायथाइ बायदियाव बे जायगायाव जोंनि आइ आफा आबौमोना फैदोंमन। नाथाय दिनै बे न'थाम न'ब्रैनि उनाव दिनै 150 घर बारबाय। 150 घर बर' गामि, बर' नखर दङ बेयाव। गतिके जों जथेस्थ' दङ होननानै सानो आरो।
दा बेयाव बैसागु मागो एबा मा धोरोम माने बे खेथ्रआव ओरैबायदि जाहैबाय जों माने हारसानि गेजेराव थानाय बायदियै जोंनि सिगांनि नगांनिफ्राय फैनायनि उनावनो जोंनि आबौ आबैमोना बिथांमोना हारसानि गेजेराव थानाय बायदियै बिथांमोना हारसानि धोरोम नियम खान्थिफोरखौ लाजोबदोंमोन थिग बेबायदिनो हारसानि नियम मथेनो बैसागुखौ मागिनाय जादोंमोन बेनिफ्राय बायदिसिना धोरोमारि खामानि दामानिफोरखौबो हारसाजोंनो खालामदोंमोन नाथाय दिनै जों बेखौ बुजि मोनबाय जोंनि रावा दिनै नट अनलि आसाम बाट अलस' अल इन्डिया माने मोनसे एस'सियेट लेंगुवेज जाहैबाय आसामाव मोनसे गिदिर लेंगुवेज जाहैबाय ट्राइबेलफोरनि गेजेराव बर' रावा बयनिख्रुइ देरसिन मोनसे बर' राव जाबाय गतिके एसेबां माने बे रावा संबिजितनि 80 सिडुलावबो हाबजेननायनि उनावबो जुदि जों दिनै बुजि मोनाब्ला गावनि रावनि प्रति जुदि जोंहा श्रद्धा जायोब्ला बेथ' जोंनि मानसि हिसाबै संसाराव फैनायनि खुनु मुलाम्फा थानाय नङा गतिके जों रायजो राजाखौ बुजायदों बुजिदों आरो जायफोर बुजि मोनदों बिथांमोना जोंजों हेफाजाब होफैदों जों जोबोद खुसियै जोबोद रंजानानै बे हाबाफारिखौ जों मावगासिनो दङ बे फोरोंनाय हाबाफारिखौ सोर दैदेनगासिनो बेखौथ' मा बुंबावनो रायजो राजा माने आरो दङ आरो गामियावनो सानै साथाम साब्रैसो मानसि दङ जोङो बेयाव गसंबाय थानाय गासैबो माने बर' राव सोलोंनायनि इन्टारेस्टेड पार्सन बिथांमोननि जिथु मदद हेफाजाब बिथांमोननि हेफाजाबावनो जों आवगायलांनो हादोंसो एसे नोंथांमोननि बे ओनसोलाव दा बेसेबांसो गामिफोर दङ गामियाथ' गामि हिसाबै जोंनि बेयाव एसे फिसा फिसौ गामि बायदियै प्राय 15खनसो बर' गामि दङ नाथाय एसे फिसाबो दङ आरो गासैबो गामिया बेबायदिनो जाजोबबाय नामा मा होनबाय बेबायदिनो जाबाय नामा गासै जाजोबाखै जों प्राय 6-7 खन गामिनि अबस्थाया एसे गाज्रि धोरोम नितिफोरा एसे हारसा संकरि मार्गनि जाहैबाय बेनि कारणे जों दाबो माने रायजोखौ बुजायगासिनो दङ जे जों बर' हिसाबै जोंनि आसल धोरोमा बाथौ जों बाथौ धोरोमारि मानसि जोंनि गामियाव माबा जाबाय जे गुबुन हारिनि आइजोफोरखौ हाबा खालामना लाबोनाय जाबाय लाखारबोबाय बिदिनो हारसा बिहामजोफोर हाबनायाव गुबुन जाथिनि बिहामजोफोर हाबनायाव बर' रावा एसे बिदिनो दिनै फंसे गोमादों गाबोन फंसे गोमादों बिदिनो गोमालांजोब्बाय जायफोर बर' बिहामजो लाबोदों बिसोरनाव दाबो बर' भाषाखौनो बुंगासिनो दं बर' रावखौनो बुंगासिनो दं बर'हैनो माथो गाननाय जोमनाय बेफोरो दाबो दोङो दाहालागै एसे जोबस्राहैयाखै नोंथांमोननि बैसागु फोरबोखौ माबायदि खुंफुंनाय जायो नोंथांमोननि गामियाव जोंनि बैसागो फोरबोखौ जों देग्लायथ' बे जा सिबिसालियाव नोंथांमोना गसंना दं बे सिबिसालिनि बयबो बर' हारिनि माबायावनो बर' हारिनि बैसागो बिबायदों बिथांमोना गाननाय जोमनाय रावनिफ्राय दामनाय देनाय गासैखौबो गथायना लाना बिथांमोना बर' रावखौ जेरैबाबो फोथांना लाखिनो नाजानानै बैसागो किस्तिफोरखौ दिहुनदों ओमफ्राय एसे जोंनि बे सिबिसालिनि खाथियावनो आरोबाव माबा दख्रासे गामि दोङो बे दख्रासे गामिया दाबो हारसाहैनो बिबायनाय जादों आरो लासै लासै बिथांमोनाबो गुस्लायबोगोन होननानै आं सान्दों नोंथांमोननि गामियाव मा धोरोम फुजिनाय जायो दा दसेथ' हारसानि सनातन धर्मआनो फोसावनाय जाना दं सिबिनाय जाना दं लासै लासै बाथौ धर्मनि माबायाव फैगोन होननानै एसे नाजागासिनो दं आरो मा जायोथाय लासैहाय आरो इसोरा आनन्द गसाइया जोंखौ सहाय होगोन होननानै जों साननानै दङ आरो दासिम आंनि जोनोम जायगा बेयावनो हाबा जाबाय 2000 सन बेयावनो गामिया आइनि न'आ बेयावनो ओमफ्राय मा समनिफ्राय बेयाव बेबायदि बर' रायलायो स्कुलाव सोलिबाय थानाय आगोलाव दङमोन आंनो बर' मिडियामाव फरायनाय सिगां दङमोन जोंनो लास्ट आरो स्टुडेन्ट ओमफ्राय जोंनि गामिनि मानसिफोराबो मास्टारनि माने फिसाज्लाफोरखौ बेलेग स्कुलाव होयो प्राइभेटाव होयो इंलिश मिडियामाव होयो ओमफ्राय साधारन मानसिफोरनि हिन्जावसा हौवासाफोरखौ माने बेयाव गामियाव सरकारि स्कुलाव होयो ओमफ्राय बेबायदिनो गाज्रि दाङो माङायबा बेबायदिनो आरो ओमफ्राय उनाव मास्टारबो माङाय माबा जाबाय स्टुडेन्ट गार्जेनफोरा होयि जाबाय ओरैबायदि
हा गामियाव हारिमु बिथिङाव नोंसिनि गामियाव माबायदि बैसागु फोरबो बा मागो दमासि फोरबोखौ माबायदि खुंनाय जायो नोंसिनि गामियाव? बैसागु दमाथियासो जोंनि हारि माबाजोंनो बागुरुम्बा बैसागो ओरैबायदि बर'फोरखौनो मोसानाय जायो फांसनबाबो। खननो रोंगौ ना माने आं रोङो आं बेबायदियावनो थाखानाय मानसि। ससे खननाय नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि रावै। नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि रावै। नायहर हनै दाउसिन दाउज्लाफ्राबो रायज्लाय हरदों बर' बिमानि रावै। नायहर हनै दाउसिन दाउज्लाफ्राबो रायज्लाय हरदों बर' बिमानि रावै। नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि रावै। दाबायदियाव मादैमोना बेयाव बर'नि स्कुल गायसनफैयोब्ला गथ' गथायखौ सोगोन ना सोआ? आं सम्पुर्ण आंनि बागैबा आं होगोन। गामिनि उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरखौ आं बिमा बिफानो बुंनानै लाबोना होगोन होनना आं सुना होगोन। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना कुमकुम सरगियारि। क्लास बेसेबां फरायो? क्लास 10। क्लास 10। ओमफ्राय बिसोरो बर' रावखौ सोलोंनो गोसो जागोन ना जाया? जागोन। ओमफ्राय बर' दख'नाखौ गाननानै माबायदि मोनदों? मोजांबो मोनदों। सिगांबो गानबाय थाखायोमोन ना? दिम्पि हाक्लारि। मा क्लासाव फरायो नोङो? 7। 7। बर' ना हारसा मिडियामाव? हारसा। बर' मिडियामाव मानो फरायासै नोङो? बर' स्कुलाव मानो फरायासै? बर' स्कुलाव केले नकरिले? हा? आंनि मुङा प्रतिभा ठाकुरिया। बेसे क्लासाव फरायो? हाई सेकेन्डारि फाइनेल होदो। अबे स्कुलाव फरायो? धरमगढ़। हा? धरमगढ़। धरमगढ़। बर' मिडियामाव ना हारसा मिडियामाव? आसामिस। आसामिस मिडियामाव। ओमफ्राय दा नोङो दा गाननाय बर' दख'नाखौ गाननानै माबायदि मोनदों? मोजां मोनो। सिगां मोजां मोनदों। सिगांनिफ्राय गानबाय थाखायोना ना दिनैसो गाननाय जादों? सिगांनिफ्राय गानदों। धोरोमाव बा बिदिनो बैसागु बोथोरफोराव मा ड्रेस गानो? दख'ना। बर' रावखौ सोलोंनो गोसो जागोन ना जाया? बर' रावखौ सोलोंनो गोसो दंना जागोन ना जाया? जायो। ओमफ्राय दा बेहाय बेसे गोबाव जाखो सोलोंनाया बर' रावखौ? खैदिन हल? हानाय। मा नाम? কি নাম? কুমনি সরকারি। मा क्लासाव फरायो? खै क्लासाव फरायो তুমি? 3। बर' ना हारसा? हारसा मिडियाम। बर' फरायना माबायदि मोनदों? बर' लेखा फरायना माबायदि मोनदों? बर' শিকিখিনি কেনেকুৱা লাগিছে? ভাল লাগিছে। ঘৰত কি ভাষা? অসমীয়া ভাষা। মন আছে না নাই? আছে। खुलुमबाय, आंनि मुङा थरिना गौरिया। नों थाखो बेसे मोनखो? किमान क्लासाव फरायासै তুমি? 4। তো ইয়াত আহি কিমান জানিলে বৰ ভাষা? শিকি আছে। বৰ ভাষা শিকি না নিতে? তাকে মা দেউতাই বৰ ভাষা কয় না নকয়? কয়। তোমাৰ লগত? मा मुं बाबु नोंना? मा मुं?
आंनि मुङा लक्ष्यज्योति स्वर्गियारि मा क्लासाव फरायो 5आव কি মিডিয়ামৰ শিক্ষা লৈ আছে আছামিছাল बर' मिडियाम मानो फरायासै बर' मिडियामाव केले नफरायलाय ओरैनो ओरैनो स्कुल নাই কোনটো স্কুলত পঢ়ে मा स्कुलाव 2 नং धेमागर ন